लोगोफोर दायो नै जोंहा अमा गोदागासिनो आरोना बाबाया फुङावनो अमा लायबाय ओमफ्राय नैबे अमा खोमा मोननै आयो गिलु बालु दांसो गिलायलांदों आङो नैलाय ओमफ्राय नै गोदागासिनो ओमफ्राय नै बियो बेफोरो सावनायनि आरोना ओमफ्राय नै ओरै कक'नाट खालामगासिनो कक'नाट माबा नारेंखल माबागासिनो आरो हागासिनो मामाया ओमफ्राय बेखौ दा फिथा बानायगोन आरोना ओमफ्राय नै नारेंखल बारियो नै जाबाय जि गोथाव नुखाबाय बेदरखौ आय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरे चैनल पर फिर से स्वागत करती हूँ। उम्मीद करती हूँ आप लोग अच्छी हो और मैं भी बढ़िया हूँ एंड हम कौन चला कर सब फिन बोरियमने थाबाय तो लोगोफोर दिनै मागो नालाय ओमफ्राय जों पिकनिक जानो थांनो नागिरदों आरोना। तो गाइस हम लोग पिकनिक खाने के लिए जा रही है। आज बिहु है माग बिहु तो ओमफ्राय जोंखौ मा होनो लोगोफोर लिंहरगासिनो आरो खामानि मावनो तो बेयावनो थांसै लोगोफोर चलो। नै सिख्लाफोरा बानलु जिरगासिनो आरोना दायो नै आब' सुदेमा जों गामियाव थायामोन आरो बेलेगावसो थायोमोन अनिसासनि नामा आं मिथियाना मिथियाबा ओंखायनो इसा आदर गोनां अनिसा दोनबाय एखे जाबायथ' आरो न'खरनिनो सुदेमसो होनबाय थायोना सुदेमसो होनबाय थायो ओंखायनो मामाया माबा पार्सेल होदोंदां ओमफ्राय बे आनिसा गयारि होननानै सोंबाय बिनिसो फैयोदां मामाया खिथाहरबायनो ओमफ्राय ना अनिसासो एखेबा थेथिलाबो होनबाय बिनाबो सिरियाव नङा दा मोदै ओंखारसिगोन बाथ्रालै मालाबा जेबो जायाथ' नै फिथा मोनजासिगोन जोंहा ओमफ्राय आं आसि जानो बासियो मानोबा एवबानो आंगायो आंथ' आं जाथारा जि जानो बायो आरो नायनो बासियो माबाया लारुआ गोरा जाबाय दहायनिसो। तो गाइस अभी मैं नानी के घर पे हूँ मतलब इन दोनों को लेके आ गई मैं मतलब अभी हम नानी के घर पे है मतलब ये लोग रोहतक में थी ना रोहतक की है ये रोहतक की है और ये मेरी सिस्टर है इसके घर पे ही थी और अभी मैं इन दोनों को लेकर धनसकाची आई हूँ खुलुमबाय सोलायब्रो या खोनासङालै खुलुमबाय सोंलाय खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोर होनलाय माया या मबाइलाव दे आं साफायदों खुलुमबाय रायजोफोर होनलाय मा जाखो मोनबाय नामा गासिमोन बाव नै बेदरा फायना नामा फायनाय थिंबायसो नै जागायगासिनो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो न'निफ्राय डाइरेक्ट बेयाव फैबाय आरोना लोगोफ्रा फैग्रोनानै संफैगासिनो आरोना ओमफ्राय जोङो जानोल' फैनाय बायदि जाबाय आरोना नै ओमफ्राय माखासेफ्रा खस्थ'नो संगासिनो हनै सासेया गस्ला गुदुं गानाखै ओमफ्रायो जोङो इसोर थांबा संनोसै आरोना नायलांबाय थादो लोगोफोर दाल' गाबाजों एसे हर दे आखाइजों दांदो दे सुगोन सेवबो होनो रोङा गाबाबो ने सेवबो होना jam deh dalo nah ya ya gue purna ini jelas sih singgah mati ya एवबाय नै एवबाय दै ओंखारबाय गोदाखानाय ना गथा लाबो गथा गोदानाय गथा बायबाय देनाय सिङाव बायदों देनाय सिं नै चाइनिससो जोंना एवग्राया चाइनिससो बेलेगनिफ्राय लाबोनायसो गंगार हाजोनि जोंना एवग्राया नै गोजौ थिखिनिफ्राय मोनबोनायसो नोंसोरलाय
गथ'फ्रा नै एवगासिनो ओइ दै खारबाय ओइ नै ओइ आदा ओइ खोबदो दै बारायावनो हालदै होबाय नालाय खाबाय मोजांला मोजां चिकनि नाङालै इयो जानो हानाय नङा गालुनाय नङा दे बानलु गोथां जानो बानलु गोथां जाब्रा नेरलान थाइजौ बेनिफ्राय दङ गांसे लानानै खबरलाय र' एसे लासै बेखौ आं रायरायमोन ओइ बाल इदि दांखाना सरिफिननाय गैया खामखांना होनदो निमाहा होनाय गैया दै मोनबाय जादो मोननाय बायदि नुमारदों बोरैबा खामबोजोबबा मा जागोन बिलाय असमियाथ' मा एरगोन दे नायलाय दे खोबदो दे ओइ सिला जाबाय ओइ गथ'फोर संसार जानायाव बोरै गारबा थाङो जोंना बेबो नै जागासिनो ओरै ओमफ्राय नै एरग्राया नै ओरैजाय जागासिनो जोंनिया बेदरा मोनगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय मिक्सार बानायगासिनो आरोना आखाइ फारसेल' तेलेमेला अरे कहना क्या चाहते हो तेलेमेला video laden apa? Bagus dah lah. Oi kan mama kan ada yang sedang mau berlawai. Punya gitu sih. Kamera mana? Oi zengah banegasnya. Sana. Berat, busto dongar berat. Malam mami tu mau nampak kepada. Ayo ini. Mami asal. Masuk ayo ke karena Mimi dia mami apa? Wanda ibu kan kau kerana hamsbe. Betul apa nih sih nak jaga sih? Deh. Sabi aja keras sama deh. Aku kenal deh. Nih mama sih lama deh. Hah? Jangan nak, bijiku sadang gitu. Darah aku bisini ya mukang. Nih isi kelai dengar nalu pra. Sini. नुवालाय मोखां गैयैसो नै जाबाय जि गोथाव नुखाबाय बेदरखौ आय फायखानान खि बे साले तभी मेरा माफ करना गुस्से में इधर-उधर निकल गोथाव जाबाय एग्राया ब्लगा फैगोन ना फैया एग्राया फैयानोलै गंगार हाजोनिसो लाबोनाय लाजोग्राया आं दे बोखारदो नुवाखैलै नोंखौ दे डिसबर्डा जानसै न'आव थांसै उन्दुसै गाबोन सिखारना लाबोबाय जादु आन्दों जरायाबा थोनाय नङालै ओमफ्राय बेयाव बेदर फोनांनो मोनानो मा बेखौ लांनांगोन आं इयाव गानो बेदर बिदै फोनांनो मोना बेखौ लाङालै आं बाबायलै इसोरखौ ओमफ्राय जोंलाय बहा थाबोनांगौ दालाय Apa saja jebikir kapan? जानोलाय बाय जाथारमोनलै जोदोलैखौ बेयाव थायोना बेयाव थाफैनो हागोन दे नों आबरजोंलाय जाग्रोदो आइदि दानाबा रानबावबायसो साबैसे साननांगौ दे 15 जन खाथियानो दे सिन्था खालामनाङा माबा मिलायनो आयौ
बेलाय मा बुस्थु बारा जाया लोंग्राफ्रा आरो एसे खम खम मोनो रंजालि नालाय माबा रंजालि सिनाय खोनाबावो बेफोर बख' लायना फैदोलै नों ओरै फैबावलाय माबा फैबावदो एसे हेनने ओइ माबा भुमिका बाव गोमाजोबनाय ना मानो जाबाय नै बेदरा जोंना ओइ अरखौ फोजोंहाय एसे गरम मोननायनि जोंहा आं गेजेराव सिद्रायो है फै ओइ ओमफ्राय जासिगोन दा नोंसिना जायगाया दे रानदो ना माबानि थाखाय ओइ नों लोंबाय था ओमफ्राय नोंसोर इयाव जनो हागोन दा दे थां जाना जायाखै देलै थाङा खेला फुदै फैदो इसोर था एसे बय गोलैयो बिनाना आंलाय साखिनिखौ दे हर नायलाय आं पियास जाखाया बानलुबो हरनाङालै आंना आयौ आं बानलु जानो हाया नो बासिखौ फुदुमनां मासि गोसा होदों बानलु थाइबाना मानैसो होदों देलै बानलु जानो हायो आं हायाबा बानलु जायाबा बिराद रागा खरियालै खिन्थु रब्रा जाथ'आखै नङाबा नों सिखारदोलै लावदुम दं जबाय थाखायो ओइ मोजां नङालै याव खैथा जाबाय ए र' गावनो साला र' जायगा थ'आ गोजौ गाहाय होननानै बुंनानै माबा नाम गैयि आंबो जानो बावलै जानोसै गोसालै एसे हाना हरलै एसे हाना हर मालायना बेदरा सिमालाना खाजालायदों मासि गोसा माथो बेदरा गेबे बेलसाजों एरनायालाय बेलसा सोरनि गाग्रियो जानिसा टिप्पार सोङोलै नङा आङो इनो जानो होनो नामा सानदोंमोन गानिबावसो ओइ गराव होआ गोसोआव लाखा गारबानि गाबाय दाना साफा गोजोंजों थांनो नामा आदा गावबो थाथारदों नै जि गोथाव नुखाबाय सेटेलाय एसे साब्लक मानिसा देलाय ओइ दे लायमोना खोनासङाब्रा खोमासुवा होननाया बर'नि बाथ्रा मामोनथाय सुरु हो गया नै रानबाय नै जोंना दैया नै ओरै जागासिनो नांगौलै माया बारा नै ओरैजाय जागासिनो बिनानावफोरा बुरजा नुनायनि फर नांगौब्रा एसेल' नुदों ओइथिं बेलेग पार्टि आरोना गोजा पार्टि इथिं नै इथिं सेरेब पार्टि ओइथिं गोजा पार्टि आंखौबो देखायलायनो सासे नै ना गोजोङा हनै गाग्रायावसो लाखायो गाग्रिसोखा जोंना खल'आवसो लाखायो नै खल'आव आयो आलासि फैदों नै जोंनिया बिब' आलासि फैदों नै बेदरा जायनो फैयो बेनो मोनजानांगौ दे जादो नोंथांमोन जोंनालाय एगजामफ्राव फेनानै फोरोंनानै मानो लोंनो नोंसोरनो थोआबा मानो लोंनो दा नोंसोरनि आग्लायनायखौ लोंजोबगोन जों आग्लाय मारा
Jebu balon di sini. Isna alu akhirnya ngapain alu nih jalan nih gorong gitu bah. Sini nah halak butuh. Iya gue sakit ya. Balon nang lagi. Nih musimnya berat gorong berat nah. Lilu nalu sudah nalu. Ay sere bor sere boleh. Balik baraya. Kurang. Moncan makanga. Tahu tarse. Bayo moncan dina aku ni kan. Iya lah sih. Oh ya hina sekemana. Nih uncap. Ah Lila. Ore aku ikut cikang lai. Wow. Nih, jenazah dong. Bitang sania. Nalai rasibu eke. Alunya sana bu khoro giding zubai no. Bile musum ya rabom. Manisha. Khoro giding zubai no sania bisir sania. Khoro giding bae. Gus Kapure bato. Auna be salah. Sarize Thokai di sak bane. Manisha musumi eke nalai rasia eke na. Enggak Acan mau lelebe. Ada surga puri thokai di mendel. Oh, aci mau lelebe na. Alo ne anore padi gesayo lung ne bedi kudu yang ore. Otta sarli sania. Yang le kunje mudun nama. Si gesale. Lai mudun ada lai mudun. Nebe bita songda. Oma kema jangan. Dah. Ani madi menau sama mana? Hadir gede gila. Dorang mah boleh mah. Bedi gosannya. Allah, kita coba. Salah deh musim alu sebab. Dekor dong bah. Boleh. Ini mukul basna mulai. Cara dia. Kimera cara. A few moments later. Ayo, orang sebelah jangan baik bener. Bitang banyak. Wah, ini lagi guys nih. Sampai nih cing orang saya guys nih. Bigo bilang orang saya guys nih. Sampai nih bisa jaga nih. Nih untuk apa? Jaga nih. Lại mana? Video call lại nih. Đừng đi Thằng ở đây ra không bay ăn nữa, không thấy dương ở đây thằng cái nữa. Thôi chứ một thằng nào đào mà không ở đây thằng cái thằng đó. Mà không bao giờ thằng cái này dương nhiều. Giá thằng này cái này biểu quy lại về lên là dương ở sườn néo này quy lại về lên. Mà biết rồi. Kurma. Mà lại. Quy lên sườn. Đó, mà lại xuống nước đây đây. Jangan saya kan kami akan dahulu berjaya bye. Bye bye. Thank you for watching.